बोनाङो ओंखारलाय थ' गाइस नै एनिथिं एमजे आदाखौ लोगो मोनदो आदा हेपि बैसागु ओमफ्राय बाक्सायाव बिराद अखा हागासिनो Good morning bro, and good morning Kokradar, and good morning everyone, and Joy Koi Bagan deh. Angul Purna. Hai Borore. Tuh, gagetarkeun teu? Gagetarkeun. नै इस्लाथार जायगाया bro Acha. दे bro दे guys dia deh sama-sama sudah foto lagasini Nah guys, biar angin logo. Angin rumah muya dekat mana be fungbaया di vlog होननाया नायबाय था भिडिअफोरखौ नायबाय था मोजां भिडिअ लाबो बेयो साबस्क्राइब खालामनांगौ कमेन्ट खालामनांगौ शेयार खालामनांगौ जेसेबां हायो Nah guys, फैखान जाखो जों नायबांसो गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सय सातखान जाबाय आरो लामायाव दंबावोसो गोदान लाबाय नामा नै गोदान लाबाय गोदान हेलो गाइस वेलकाम बैक अगेन माय यूट्यूब चैनल गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय स' गाइस दिनै जोङो ओंखारबायानो बावखुंग्रि हाजो गाखोहैनो दिनै जोङो डाइरेक्ट दा क'क्राझाराव थाहैगोन स' दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना मोजां मोनोबाथाय नायलांबाय थाबानो जाबाय गाइस ओके गाइस ओके लेट्स गो नै ब्लेक बिस आंनिया दिनै थाबोबाय रुमाव हारसिं गारबोबाय आङो बाइकखौ दा ओंखारबोनाय टाइमा जाबाय जोंना 3टासो जाबाय दिनै जोङो क'क्राझाराव थांनाल'सो थाहैगोन गाइस सब रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय थ' गाइस फाइनालि 4:30 जाफैबाय जोङो नै बिजनि टल गेट मोनबाय बिथिं गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सय 7 8 9 10 खान जाबाय जोंना दा गासै लामा ब्र मुवा जइन जाबोबाय हादो पात्ता मोनलायाखै साबोसे नै आरो बिजनिनि ब्र इयाव लोगो मोनदों हारसिं नामा नोङो हारसिंसो हारसिं ए थाव इयो फैबाय हागोन दे आंहा बरिया उन्दुनो ओंखारलायबाय गाखो माला दिएना बर' राइडारनि हिमालय आंखौ सलायगासिनो सिगांनि ब्र स्टेना औ जोंनालाय साबि सोगोना सोआखै चलो आं उन्दुनो ओंखारसोदोंमोन गाइस बा फार्स्टआवनो बिरां जादों माथो आं दहाय जि बाइकखौ सलायदोंमोन लोगोनि इयो दै लायनो होननानै मानसियानो गोमाना थादों दा इयो लासै फैबाय दोङो फैफेराखैनो इयो माने जागाखौ बारा गम मोनाखै जों दा मोनफैबाय कारिगावनिफ्राय 25 किल'मिटार जायो क'क्राझार टाउनसिम थ' नै बे क'क्राझार हाबलांनायनि लामा सिगाङावनो दोङो 90th बावखुंग्रि फेस्टिभेल गाबोन फैगोनबा बे साइडनिया जाहैबाय पार्कआ जोहोलाव दैमालु पार्क फाइनालि जोङो मोनफैबाय क'क्राझारनि फ्लाइअभार ओहो मोनायाव इयाव बार जानो जोबोर मोजां जायो The next morning. थ' गाइस फाइनालि जोङो मैया क'क्राझार मोनफैबाय बेनि उनाव जोङो दा आरडि लड्सआव दोङो दा जोङो बावखुंग्रियाव थांनायदो नैथिं मेहेराना दोङो Good morning bro, and good morning Kokradar, and good morning everyone, and good morning दैदेननि नायगिरि नोंथांमोन दा आरो बैसागो बोथोरनि थाखाय मा बुंनो सानो बैसागोनि बोथोराव आङो दिनै मोनसे आंनिफ्राय जाबाबो जायाब्लाबो आं जेसेबां हायो मोनसे खोथा बुंनो सानदों हाम्बल गोसो गोरबोनिफ्राय रिक्वेस्ट खालामनो सानदों दिनैबो मैयाबो क'क्राझाराव गोबां मानसिफ्रा एक्सिडेन्ट जानानै थैदों खिन्थु आं डाइरेक्ट बुङो फंबायनि भिउवार्सआनो जा आंनि भिउवार्सआनो गासिबोआनो जा आरो जेसेबां जोंनि बर' फिसाफोर जा बिदा फंबायफोर जा
आं नोंसोरखौ मोनसेल' खोथा बुंनि लोंनानै राइड खालामनाङा कारानो जा बाइकआनो जा जिगानो जा नोंथांमोना जुदि लोंदोंबा न'आवनो लों आराम सिरि उन्दुनानै था ना आं बेखौ रिकुवेस्ट खालामनो सानो ओमफ्राय देग्लायनि बैसागुखौ लोंनानै जानानै बारहोहरदो मोजाङैनो जाबाबो लोंबाबो मोजाङैनो लोंनानै जानानै बारहोहरदो देग्लायनि बे रंजालि बैसागुखौ नोंथांमोना आरो बेजों लोगोसे आंनि रिकुवेस्ट खालामनाया जाहैबाय प्लिज अन्नानै नोंथांमोना बाइकखौ गाज्रि सानाङा लासै सा सेफटिखौ मेनटेन खालाम औ जेब्लाबो आरोना मैयाबो गोबां थैबाय ओमफ्राय दाबो थिथागुरियावहाय एक्सिडेन्ट जादों गोदोना गदों होननाय खोनादों नैबे खन्द'आ थ' मा जागोन जों मिथिला जियानो जादोंला जोङो दायो बाबुनि थाखाय रेडि आरो नैथिं सोब बाक्सानि राइडार्स जय गय बागान दे तामुलपुर नालाय गय जाना हाथाया गोजाखा मेरा दानिया आंना रेडिखा फुङावनो जों कार्बि आंलंनिफ्राय एक्सट्रा इउटिउबार आदाखौ लोगो मोनबाय जोङो बेनिफ्राय बैसागुनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय जों दायो बावखुंग्रि थांबाय थादोंसै दसे उनाव माने बिथांनि मट' ब्लगिंआव लोगो मोनसिगोन जोबोर मोजां भिडिअ बानायो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय जेरै माने गोबां मानसिफोरजों सापर्ट खालामो ना बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो ना ओमफ्रायथ' आदामोन दिनै थाङा दिनै जोङो बावखुंग्रि थांदोंसै बेनिफ्राय गाबोन फुङाव थांदोंसै जों 15 दिनैबो लोगो मोनगोन होनबा बेयाव लोगो मोनफिनगोन जोङो रुमाव जों जमायानो दोङो स' नोंथांमोनाबो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था आरो चेनेलाव गोदानबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना गाला थ' बिदिबा मट' ब्लगाव लोगो मोनलायसिगोन दा मेरा दा जय लंबादे दे आंना दुगैना दुगैयाखैनो दुगैया जानो फुङाव आरो गासिबो आंनि भिउवार्सफोरखौ बुंबानो जाबाय नों बैसागुनि एसे गासिबो अल भिउवार्सफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि बैसागु गाइस गासिबो रंजालायदो गोजामखौ बावनानै गोदानखौ एसे रंजालायसै मोसागोन रंजागोन गोजामखौ बावगारनानै गोदानखौ वेलकाम खालामसिगोन आरो जोङो ना ग'प्र'आ गोलैदोंमोन केस हमबाय मानसिफ्रा आखाइनिफ्राय बारग'लायदो आरदि लबसआव दंमोन नै दा इनिफ्राय थांगासिनो जाय नोंथांमोना फैदो नोंथांमोनखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय नुयोब्लाथाय माथो होबानो जाबाय बिथिं दोङो नै ब्र'मोन सोब बाक्सानि गोजा बाक्सानि लकेल नै एनिथिं एमजे आदाखौ लोगो मोनदो आदा हेपि बैसागु बहाबाफोर थांदोंमोन ना बहाबा थांदोंमोन बहाबाफोर थांदोंमोन अ दे मार समायना नुदो आदाखौ अके दा गाइस जोङो नै रेडि जाबाय ओंखारलांनोसै आदा बावखुंग्रियाव थांगोन ना नोंबो औ जमानो होमबा सानथाम जाबाय आं सानथाम थांलाय फैलाय बा नै दा अखायाबो गानानै सान्दुं दुंना होबाय दहाय फुङाव मार अखा हाबाय थादोंमोन अखायाथ' हाबाय हानाया 10 दिनसो बारबायानो दिनै जों ज' गासैबो बावखुंग्रि थांगासिनो मैया जि भिडिअ लाबोदोंमोन बेखौ नैबे भिडिअ'जोंनो होफाबाय आङो दा नै जों फ्लाइअभार मोनफैबाय फुंनिफ्रायनो मार मानसिफोर थांगासिनो दङ बावखुंग्रि हाजो गाखोनो दिनै जोबोर भिर जाखागोन अखा हानानै जायगाफोराबो एसे गाज्रि जाना दं होनना बुंहरदो लोगोफोर थांना थाहैनायफोरा ओमफ्राय बाक्सायाव बिराद अखा हागासिनो नै जों सिजानानै नै रेनकटखौ गोदानसोबाय नामा दे मोजां मोनफैबायबा मोजां मोनफैदों थ' बुम माबादि मानसि जागोन दिनै इनिफ्रायनो जाम मोनदों ना साइकेल लामनायबा मोनहैसिगौमोन नै गाइस बेनिफ्रायनो जाम मोनदों साइकेल लामनायबानो मोनहैसिगौमोन दहायनो दा फैनायावबो माबादि जागोन बा कन्डिसना जुदि इथिं रं साइड थांना लागोन ना ओइ नैफोरबादि पुलिस हिनजावदो होजागोन थखनदो
नै व्हाइट सिननि पार जाबा सिगां मा सिगां थांनाय मस्ला बयद' पिस्ला जाना दोङो लामाया अखा हानानै साइडआव हाब्रु जाजोबदो नै इफोरथिं पिस्लायनानै गारिया एसे बबा हाखराव सहैगौमोन सिगांखौनो नायाखै बोनाङो ओंखारलाय कारफोराथ' लरेटबो जानो हायाखै दा जोंनाबो बाइक खायसो साइडजों थांबाय हानो हादो नै कार लाबोनायफोराथ' लासै फुङावनो फैबा बेबादि जाम मोननाय नङा नोंथांमोना जुदि फैयोबाथाय फुङाव फै लाइना नै नुदोंना बहुद गोलाव जाबाय So guys, after 2 hours नि गेजेराव जोङो मोनफैबाय बावखुंग्रि पार्किं खालामना लानि दा जोङो बाइकखौ नङाबाथ' 15 मिनिटनिबो लामा नङा बेखिनिया जामनि थाखायनो लासै फैनांबाय ओंखार बयद' मानसि बयद' आरो थाबायबावनांगौ नायनोसै हाजोखौ जुदि गाखोनो हायोबा गाखोगोन मेंनाय मोनजोब्बाय बेखिनि फैनायावनो गाइस जोङो नै दा एसे थाबायबोनानै बाइक दोननानै बावखुंग्रि हाजोनि गेटखौ मोनबाय नै नोंथांमोना नायनो हागोन गुथि बावखुंग्रि फोरबो मानसियानो मानसि गेटआ मोनफैबाय गाइस हाजोआ बै नै गाइस दिएनदो साफा सिख्ला फट' लागासिनो बहुत किउटि आरो बुंनाङा दिएननि स्माइलखौ बुंनाङा जुम खालामना नाय स्माइलखौ गैला गारलाया इयो दुखु जोंहा बिराद दुखु बाइकआ बानायबाय थादों बारा नायनाङा हाजो सायाव गाखोनाय एनार्जिया गैया जोङो गाखोनो हागोन र' नै गाइस जोङो दा हाजो सेराव लागै मोनफैबाय बेफोरबादि नै साइडआव सोब अमा सावनाय थान्दा पेपसि जि जानो इच्छा एभ्रिथिं आरो सोरबाफोर जौ लोंग्रा दोङोबा मालर बिनिमयत माल माने सोरखि खेला दे थायो सोरखि खेला होदों आरोना सोरखि खेला गेलेनानै नोंथांमोना मालर बिनिमयत माल लबा पारबो ada deh, mau kelambi nama? Ada deh. Apa dia mau di komisi nggak dia? Anggo second time fैबाय थांनाय बोसोराव फैदोंमोन लांनांगोन सासे लांनांगोन मानो होनबा जायखिजाया जों दा दिनैसो फैदो इयाव फार्स्ट टाइमान क'क्राझाराव बेनिफ्राय दा साफा सिख्लाफोर नुदो आरो ना जायखिजाया नुनाया खाफालाव दोङोबा मोनगोन बायसा मोनगोन Oh my god मार मेंबाय इखिनि गाखोनानै नै फिस्लाथार जायगाया जन्दा थालांलायबाय जय बर' हारिनि गाखोथारगोन जोङो बाक्सानि बायदिनो बायदो नामा गोलोमदै ओंखारजोबाबो गाखोथारगोन जोङो
Tuh. Buani bro mana? Buani? Buani. Kusoni. Oh, deh. Bro. अच्छा अच्छा Deh bro, deh. स्पीकर berat Oriya जोंना लेट खालामगासिनो रेन्दा oriya जायखिजाया लेट खालामगासिनो जोंखो नङाबा जों गाहायाव मब्लाबानो मोनहैखांसिगौमोन Guys, जों मा होनो दा गाखोनो हाला सायाव लागै ओंखारबाय जोङो दा गाहायाव बाख्लायगासिनो बिथाङा सेलफि लानोनो बिराद बेस्थ' समायना सिख्लाफोरजों सिथाब थानानै सेलफि लागासिनो बिथाङा नै नाय दा ओंखारनायासो जादों डाउन जुदि गोलैफ्लाङोना सिङाव गोलैखागोन ना जतिस सिङाव गोलैबाथाय सेसखा आरोना सेसखा जायखिजाया मा जायो मिथिया जायखिजाया जाय नोंथांमोना फैदों मोजाङै फैनानै थांबानो जाबाय बारहोनो हानांगौ जों जायखिजाया मोजां इ दख्लासेखौल'सो गाखोनो हाबाय जों गासिनि थाखाय ना लागासेनि थाखाय ससमा मोनसे सेफायदो 1 लाखनि ससमा नोंना 1 लाख भरि नांगोन नों जुदि 1 लाख होआबा नों बायना हो आंनो एखे सेम आरो इदि फट' आंनो दा ससमाखौ एखे नांगो नोङो दा मा खालामनांगोन ससमा गैया मा खालामनांगोन नोङो होमबा आंनो 1 लाख हर ससमाखौ मानसि फैनांगो 1 लाख हर ससमाखौ मानसि फैनांगो हमथा थ' गाहायाव लागै थांबाय आनोसै गाहायाव लोगो मोनगोन बापरे बाप दंफाङाव हमथा थांगासिनो So guys, नै जोङो दा लडसआव मोनफैफिनबाय क'क्राझार टाउनाव अखा सिजा फैदो जोंनाथ' दिनै हाजो गाखोनाया आधा केस्राल' जाना फैबाय अखा हानानै नै जों गियान मेलुवा जाना दोङो दे मायाव मोनसे खिथाब्रा माबायदि अबस्था गार' मोनना सुगुन गिदिर सुगोन फैसा गैया नों नायबाथ' बेफोर जन्दाखौ गार' नांगौ दा गोदान भिडिअखौ जागायावबो फोजोबनो हायाखै फारसेयावबो गाखोजोबनो हायासै अखाबो सिजाजोबदो माथो खालामनो आरो जाय नोंथांमोना बावखुंग्रि थांदों नोंथांमोना थारैनो मिथिखागोन माबायदि कन्डिसन जादों हाब्रु उपाय गैया गाइस आरो एक्सिडेन्टआ आरो एक्सिडेन्टबो जादोंमोनलै बाक्सानि स्पटेड जादों कलेजाव फरायनाय जुनियर स्पटेड मैयाल'सो नै बिथाङा जमादोंमोन बिथांनो आंनो मैया जमा दंमोन जायखिजाया जों जमा लोगो मोननानै ओरैनो जायखिजाया बुंदोंमोन आरो ना इयो कारजों फैगोन होननानै जायखिजाया दिनै आनलाकि नाय बेनिफ्राय आनलाकि माबोरै जायखिजाया बाइकजों फैनाय जों खोनानो मोनदिया होननानै दिनैनि भिडिअ'आथ' माबादि जाखो आं बारा मोनथिला अखा हानानै मोजां भिडिअ'बो खालामनो हायाखै नै दा जोङो इयाव जमानो मा लडसो दंमोन बेखौ आरबि लड बेयाव जोङो जमानो थाफिनलायनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन जै बर' हारिनि बाय बाय गाइस